नैबे दाफोरनिया फुरा साजोबो हा लोगोफोर गाखोफालायदोब्रा नोङो बेयाव गारिखौ नायबा ओरैबायदि माने सेक्सि नुखायो आरोना लोगोफोर गारिया हेल' लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय लोगोफोर आंनि बिएम राइडार 011 इउटुब चेनेलावहाय लोगोफोर स' लोगोफोर आं दिनै नोंसिनो मोनसे बाइकनि बागै शेयार खालामनो थांबाय दं आरोना लोगोफोर नै R15 निउ मडेला लोगोफोर B4 माने बावाखै बाइकआ गोदानसो दाख्लैसो लाबोदों ओमफ्राय बिगुमाया नै बानायसोनि आरोना दा आङो जिथुनाखि बिनि बागै एसे मिन्थियो बिनि बागै एसे शेयार खालामसै आरोना नोंसिनो लोगोफोर सिगांनि लुकनि बागै एसे शेयार खालामना सिगांनि लुकआ बेबायदि आरोना लोगोफोर गारिखौ नायबा ओरैबायदि माने सेक्सि नुखायो आरोना लोगोफोर गारिया दा नैबे गारिया ना लोगोफोर कलेज स्टुडेन्टफोरनो बिराद मोजां आरोना बे गारिया लोगोफोर कलेज थांनो ओमफ्राय माइलेजआबो बिराद लोगोफोर सबसे फार्स्टआवनो आङो नोंसिनो नैबे सिगांनि जिथुनाखि डिसप्ले आं बिनि बागै शेयार खालामगोन आरोना नैबे एन लिरनायावहाय लोगोफोर जोङो गारिखौ बेसेबां गियाराव सालायो माने बेखौ मिन्थियो आरो 1 आवबा 1 आव 2 बा 2 आव 3 बा 3 आव 4 आवबा 4 आव बेबायदि माने जाखारो आरो माने गारिया 6 गियारसिम दं आरो हा लोगोफोर ओमफ्राय नैबेयावहाय टाइम आरोना लोगोफोर नैबेयाव टाइम नुजायो बेजों लोगोसे ब्लुटुथ कानेक्ट दं आरोना लोगोफोर ब्लुटुथ आरो कल बेफोरबायदि माने कानेक्ट बानायनानै गारिखौहाय माने सालायनो हायो आरोना लोगोफोर स' लोगोफोर आं बे गारिखौ फसायनाया खिन्थु आं मानो लायाखै होनबा लोगोफोर दा एक्सुवेलि गोजानाव राइड खालामनो थाङोबा लोगोफोर जोङो माने बे गारिखौ ओरैसो सालायनांगौ नालाय लोगोफोर नैबे दाफोरनिया फुरा साजोबो हा लोगोफोर ओमफ्राय बेजों लोगोसे बेवहाय फेमिलिफोरखौ दिखांनो हाया फेमिलिनि थाखाय जाया आरोना ओमफ्राय आं दा नोंसिनो एक्जस्टखौबो एसे खोनासंबाय एक्जस्टआ बेबायदि आरोना लोगोफोर स' लोगोफोर एक्जस्टआ बेबायदि खोनायो आरोना R15 निया लोगोफोर ओमफ्राय दा आङो एसे राइडबो खालामनोसै स' नोंसोरबो नायबानो जाबाय आरोना लोगोफोर गाखोफालायदोब्रा नोङो बेयाव जाबाय अके बाय स' लोगोफोर दायो गारिखौ जोङो स्टार्ट खालामसै आरोना एसे राइड खालामसै स' नोंसोरबो नायदो लोगोफोर नैबावहाय एन निउट्रेलाव दंना लोगोफोर ओमफ्राय जिथुनाखि जोङो बेसेबां पइन्टआव जेनेबा 1 आवबा 1 आव 2 आवबा 2 आव माने बेयाव जाखाबाय थागोन आरोना बेसेबां गियाराव सालायो स' लोगोफोर नै दा 1 आव आरोना लोगोफोर जों एसे राइड खालामना फैदिनि दा 1 आव नांना दं आरो माने गामिनि फिल्डआव दं आरोना लोगोफोर बानायसोनि बाइकनि भिउखौ एसे शेयार खालामबाय आरो लोगोफोर नोंसिनो दा माने जों गामिनि लामाखौ नोंसिनो एसे खिन्थागोन माने लामायाव एसे राइड खालामगोन आरो लोगोफोर गारिया दा 1 आव दं आरोना लोगोफोर ओमफ्य नै 2 आव होबाय ओइ डिसप्लेखौ नुदों दा 2 आव नांना दं आरोना लोगोफोर बेखौ फकास खालामनाय जाबाय दा 3 नाम्बाराव नांबाय गारिया 3 नाम्बार 4 आव नांना दं हा लोगोफोर ओमफ्राय जों गामिनि लामाया नै आरोना लोगोफोर बिराद डेन्जारखा माने अखा हागासिनो बे साननैसो ओमफ्राय अखा हानानै लामाया एकदम दैस्लुं जाना दं दा नै 5 आव नांबाय आरोना गारिया सिदाबो गोरासो लोगोफोर दा नै 6 आव आं गाख्लायफिनबाय आरोना 3 आव लांफिनबाय दा लामाया नै बिराद गाज्रि साखा सल'बासो बिराद मोजां खालामनो हागौमोन थारमाने गामिनि लामा नालाय लोगोफोर माथो बुंबावनो आरो कर'नाबो बिराद थें गाबखायो लोगोफोर बिराद गाजाखा आरोना लोगोफोर लामाया बेबायदि अबस्था हा लोगोफोर दा एक्सुवेलि जोङो बारा गोजान थाङा जास्ट नोंसिनो देखायनोसो माने ससे लामा हान्थिदों आरो लोगोफोर माने जोङो गिदिंफिननोसै हा बेनिफ्राय लामाया बिराद गाज्रि जानांगौलै लोगोफोर अखा हानानै बिराद गाज्रि लामाया बेनो जाहैबाय जोंनि गावालि सेन्टारनि लामा सालायनोलाय मोजां आरोना लोगोफोर खिन्थु बेनो आरो गोजान राइड खालामनो बिराद प्रब्लेम जायो आखाइफ्रा एकदम साजोबो नासथाबनाय बायदि जायो ना लुकखौ नायबानो जाबाय आरोना लोगोफोर बेखौ सालायोबा मानसिनि लुकआ माबायदि थायो स' नैबे थानांगौ आरोना स' लोगोफोर जिथुनाखि जोङो गारि सालायो माने बेखौ ओरै नाबथानाय बायदि जायो नालाय लोगोफोर जिथुनाखि नै बियो गोजान राइड खालामबाथाय फुरा बे आखाइया माने साजोबगोन आरो ना लोगोफोर खिन्थु गोजान राइड खालामनाया बेल' प्रब्लेमा बाखि जेबो प्रब्लेम गैया माइलेजआबो मोजां बाइकआबो मोजां ओमफ्राय कलेज स्टुडेन्ट जिथुनाखि कलेज फरायनाय बिथांमोननि थाखाय बिराद मोजां आरोखि बे बाइकआ ओमफ्राय माइलेजआबो माने मोजां होखायो नालाय 52 प्लास होखायो नालाय लोगोफोर माइलेजआ माने बिराद मोजां आरो माइलेजनि थाखाय आं बिराद मोजां मोनो बे बाइकखौ स' लोगोफोर आं एसे सालायनानै देखायगोन नायबानो जाबाय बेनोमोन आरोना जिथुनाखि आङो नोंसिनो R15 नि बागै शेयार खालामबाय स' लोगोफोर बाइकआ बानायसोनिसो जोंहा बानायसोनि गोदानसो बावाखै आरोना
जास्ट मास मोनसेल' जादों ओमफ्राय जिथुनाखि आङो बाइकनि बागै जाखिनि एसे मिथियो स' आं लोगोफोर नोंसिनो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो क्ल'ज बानायनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो नोंथाङा आंनि BM राइडार 011 इउटुब चेनेलाव गोदानबा नोंथांखौ मस्ट वेलकाम लोगोफोर स' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन